हेल' गाइस नोंथांमोन बयखौबो आंनि बे फिन गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौ बरायहरनाय जाबाय। दा आङो नै नोंथांमोनजों फुंनिफ्रायनो ब्लगखौ स्टार्ट खालामसैलाय आं लोगोफोर डेलि ब्लग नालाय नोंथांमोनजोंनो आं मा खालामो मा मायो शेयार खालामखागोन आरोना लोगोफोर। नै आं दा बुटजों मटरजों लागायनानै माबा एवगोन आङो बेखौ बुगुनि एवगोन आरो नै रेडि खालामबाय आङो। नै कुकार गरम खालामबाय, बानलु सामब्राम हाखानानै लाबाय, जेबो होआ आङो सिम्पोल जिरा एसे होगोन, ओमफ्राय सामब्राम गुफुर गरनै गरथाम देना हरगोन आरोना लोगोफोर। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायलांदोलाय सनाफोर। सामब्राम हरसै आं, गरम जाथारबायहाय थावा। सामब्राम एवनाया जाबाय आंना, दा मटर हरनोसै आं। जाबाय, एवखांजोब्बाय, दै होखांजोब्बाय, दा आराम जाथोंसै, मोनबाय थाथोंसै बियो। नै बेयाव लाफा संसै, लाफा नै लाफाया नै बेनोमोन, लाफा ओमफ्राय ओरै फोरलाजों ना गोरानजों संगोन आरोना। गासिनो लोगोफोर नै इथिं लाफा गोदौबाय आरोना, लाफा मैद्रु जोंहा दिनै मोनबायबो आरो मालाय लाफा मोनबाय। नै आंहाबो नायसै एबाराव, आंनिखौ नायसै आंहाबो। आरामसे रुइबाय नै, दा गोदौ होनोसैल' आङो। दै रानबा एसे दै रानबावनांगौ होनदां। नों लोंजोबनो हायोबा दोनसां, गरम खालामदों आङो। नै लोगोफोर आराम रुइबाय आरोना, दैखौल' फोरानसै आङो। संख्रि साखिनोसै आं लोगोफोर। जाबाय, दुन्दियाल' हरसै, हाफ्लेना हरसै आं। फाइनालि मोनबाय गाइस, बन्द खालामबाय आं नै। दानिया जानोसैलाय, जानायनि लाहार फाहार। दा बुगुनि जानोसै नै, बुगुनि एवनाय ओमफ्राय साहा लोंदो आरो दे। Ada apa deh?
दाना मानसिफ्रा बोनो मोजां मोनो नोंलाय आइदै हा enggak जाबाय गैला जाबाय आइदै खोथिया फुनाय बायदि फुबाय आइदै बुंगोन आं दा मानियाबा नोंलाय नागिरबावबाय enggak साजोब्बाय आइदै मोनसेखौनो आइदै होसोबाय थागोन आरो बे नै आइदै गोबोर जोंहा ओंखाम जानोसै आरोना ओंखाम जानोसैलाय नै किचेनाव हाबफैलायबाय आरोना आङो ओंखाम जानो रेडि बानायसै आरोना नै लोगोफोर जोंहा ओंखाम जानो रेडि आयु हानथारबायानो फिसालाया थानो हाथारला नै हानथारबाय नै लाफा मैद्रु नैबे फोरलाजों ना गोरान नैबे दहाय फुंनि मटर एसे दंबावोमोन आरोना जानोसै आदा बिलाहाय फैथिबो नै लोगोफोर आंनि फिसालानि दुगाखौ नायनाय आयु मोजां बाबा होसो आदु आयु दुगायानो फानसि बारा जाबाय बेयो दुगायानो लाजाया बिराद दुगा जाखाबाय थोलायबावसिगोन खोमा बेखौ दुगा मारालै दुगा जाथारबायलै नोंहा आयु आइदै आंनि आथिङावनो गोर जाबायलै आयु दुगायानो जु गैला गासिबो नै दुगा बिराद दुगा खावसेलबावसो नुदों खावसेलायबावसो आयु मोजां बाबा बिराद दुगा जाबाय आरो बे नै बोबावबाय आयु फावसैबावो बोनानै नुदों आयु सौदावलिनो लांलायबाय गैलालाय बाबा फैदो बा नुदों फावसैनाया जेरावखि नाङा लायबाय बिराद दुगाथारसै नुदों दसेबो दलद थाला लोगोफोर फिसालाया ओरैबायदि दुगा जाबाय नुदों दुगा मारा आंनि फिसा आदो मा लायनो नोंबाव मा लायनो नुदों आयु आथिं थिखोनाया नै फावसैनाया नायलाय आथिङा ओरै गोसो ओरै थांखायो नै